माथो होनो बावगारबाय आं इदि फट' खेबनानै खाथियाव थुफादो होनदों लामाथिं हाय इथिं दोरोद खादोहाय हाय जायला Abang sok ni best mau classmate ni. Zira dah. Mas Dogor makayaवनो हाबा जाखुमानानै सिरि कभारबो गैया बातरिबो गैया इमान नामायबाय बिनि नम्बर आङो माबायाव ना बिदि नङा इमान नामायबाय नम्बर नै खारलांबायसो Masih lah, deh, saya yang dah jaga las ini, dek, muncang za. Mak, noda, siapa? Second line, ona sebelah sisa. Halo. Second line now, second line now. Jump forward. Julie.
First line of Dali. First line of sasarannya hamnani jahalanगदों ओमफ्राय जाखांनानै अमा अमा ya अमा John hello John hello जा लासै आं दा लास्टाव जागोन एकदम हुलु हुला जाजोबगोन आं दङ इयाव जिरायना दङ लाबायलै बेटिं वेटिं लिस्टआव थानायखौबो लानोसै आं बे खर' सान्स लास्लायावनो सिनाय मोनखानाय आङो माहाजोन जागोन होननानै ओरैनो गुवा नङा बे खानाया नंगौना नङा नै जोंहा गुवाखै बेखायनो गैया जोंहा lahibah saja
बिथांमोननि दिनैनिफ्राय गोदान संसार गोदान जिउ खुंनायाव इसोरा बोर होथों दा जों बेखौ थांनायनि सिगां जों इसोरनियाव गथायनि जोंनि थांनाय समाव इसोरा जों साफ्रोमखौबो मोजाङै दैदेनलांथों आरो इसोरा बोर होलांथों जों बयबो बिनि थाखाय जों गाबनि गोसोआव आं आरज गाबनि बयबो खर' गोजौसिनाव थानाय सोरजिगिरि अनसुला आफा नों बायदि गोथां बिफाखौ नैबे समायाव आफा गसर गाबदों आफा नोंनि अननाया गेदेरखाय आफा नोंनि बे गोथार सानाव फुंबिलिनिफ्राय नैबे समसिम आफा नों जों साफ्रोमनोबो बेबायदि मोजां समखौ होदों आरो बे नोंनि बे गोथार सानाव आफा जाय फंबाय आरो बिनानावमोननि गोथार जुलिनि सान नों साफ्रोमजोंबो लोगोसे थानानै हेफाजाब होदों बेनि थाखाय नोंखौ हामबाय आफानो नैबे जोबथा बे न'खरनिफ्राय बियो ओंखारलांदों गावनि फिसायनि न'आव बेयावबो नों लोगोसे थागोन आरो जों दोनलांग्रा साफ्रोमजोंबो नों लोगोसे थाना दैदेनगोन आरो जायफोरा लांगोन बिथांमोनजोंबो नों लोगोसे थानानै हेफाजाब खालाम थांनाय फैनाय गासै सैताननि आनजादनिफ्राय गोदान खालामना दैदेनगोन आरो नैबे जोबथा समायाव नोंनिफ्राय बेबायदि बोर खरसाफोरखौनो नागिरनानै आरजखौ जिसुनि मुङाव बिबान जों दायो बिदायनि सम बे समखौ आङो इयुथनि लाइमोनफोरनाव दसे सम हगारना होदों बिथांमोना बे समखौ लानो हागोन बिनि उनाव आङो हेल' आरो बेजोंनो लोगोसे आदर्श गाव मण्डलीनिफ्राय सफैनो हानाय साफ्रोम दैदेनगिरिफोरजों लोगोसे इसोर फोथायसुला नोंथांमोन आरो न'खर बेक्तिजों लेंहरजानाय साफ्रोम मानाव गेदेर आलासि नोंथांमोननिसिम जोंनि लाइमोन बिफाननिफ्राय जानानै खुलुमनाय आरो अननायखौ जासिहरग्रोनाय थाबाय दायो बे समाव जोंनि लाइमोन बिफाना सिस्टार मनिका बिथांखौ बेबायदि बिदाय होनो थाखाय इच्छा खालामबाय हास्थायबाय नंगौ हसायैनो सिस्टार मनिका बिथाङा जोंनि इउथ डिपार्टमेन्टनि सासे एक्टिभ लिडारमोन गोबाव सम बिथाङा बेबायदि इसोरनि खामानिफोरखौ मोजाङै मावबोबाय आरो बिथांनि बेबायदि मावबोनायावनो जोंनि लाइमोन बिफाननि बिदि जौगासारनाया बिदि देरहासारनाया जाबोबाय आरो बेबायदिनो मोजां बिदि लिडारफोरा बिदि ओंखारबोबाय बिनि थाखाय जोंनि लाइमोन बिफाननिफ्राय जानानै सिस्टार मनिका नोंथांनिसिम रोजा रोजा साबायखर होनाय थाबाय आरो बेजोंनो लोगोसे बे गोथां इसोरा नोंथांनि जिउआव जेब्लायबो बोर आशीर्बाद थाफ्लायबाय थानो होथोंसै आरो जोङो आसा खालामदों नोंथाङा दायो दिनैनिफ्राय जि मण्डलीयाव सहैगोन बेयावनो नोंथाङा मोनफ्रोम डिपार्टमेन्टनि गासै हाबाफारिफोराव बाहागो लानानै हेफाजाब खालामगोन आरो जेब्लाबो इसोरखौ खुलुमनाय सिबिनायाव बाहागो लागोन जोङो मिजिंथियो जेब्लायबो नोंनि दुखु सुखु गासै समावबो गासै बिथिङावबो इसोरा नोंथांजों लोगोसे थाफायथोंसै आरो जोङो मिजिंथियो जोंनि बेबायदि लाइमोन बिफानखौ दैदेनबोनायाव बेबायदि सलायबोनायाव गोबां समाव बिदिनो सानस'हायै जोंनि गेजेराव जालांनाय दायफोरखौ जोङो जोंनि लाइमोन बिफाननिफ्राय नोंथांनिसिम गुरैयै गंलायनानै जोङो निमाहा मोनगोन होनना मिजिंथियो एसेनोसै
दायो जोङो दोंसे मेथाइनि गेजेरजों नोंथांखौ बिदाय होनो हास्थायबाय दे
हामबायसै साफ्रोमनिसिमबो आंनि साफ्रोम लाइमोन दैदेनगिरि लोगोफोर आरो आंनि जेसां फंबाय बिनानाव नोंथांमोन साफ्रोमखौ हामबाय होनदों दायो जोङो बे समाव जोंनि लाइमोन बिफाना सिस्टार मनिका दैमारि बिथांखौ जोङो मोनसे फिसा बिदि अननायनि सिन हिसाबै जोंनि लाइमोन बिफाननिफ्राय बिदि मोनसे गिफ्ट होनानै नोंथांखौ जोङो बिदाय होनो इच्छा खालामदों बे खामानिखौ मावफुंनो थाखाय जोंनि लाइमोन बिफाननि प्रेयार प्रमटार बिथांखौ खावलायदों बे खामानिखौ मावनो थाखाय बेनि उनाव जोङो लोगोसेयैनो हेन्डसेक लानानै जोङो बिदाय होलांगोन जाहा आदर्श मण्डलिनि आइजोनि सलंखा दोनोब्ला सिगाङाव फैदों आरो दगरमखा बाप्टिस्ट गिर्जानि सलंखा थागोन दे आसा खालामदों गामिनिफोरा बयबो लामायाव लाइन थागोन जाहा कन्याया हेफाजाब लालांनो हागोन जोंनि दगरमखानि लाइमोन गिर्जानिसिम रोजा रोजा साबायखर बेबायदि हाबाफारियाव गोजाम मेहेर गोनां खालामनायनि थाखाय दायो जोंहा बिदायनि सम जों बिदाय लानि सेथि जाहा कन्याया बिमाखौ जों दायो बिदायनि सम जाहा जोंनि दगरमाखा आइजो गिर्जानि सलंखा बेखौ सिगाङाव थांनो होदों सेक्रेटारि आरो बिथांमोननि मण्डलिनि आइजोनि सलंखा सिगाङाव थांगोन जाहा कन्याया सेथि बिमाखौ खुलुमगोन बिदाय होगोन दे दामनो हासिगोन दे हेल' गामिनि जेसेबां दङ बाहेराव दे लाइन गोलाव जागोन दे लामायाव दे ओंखारलांनो हासिगोन दे गामिनिफोरा लामायाव
Coba ini kamu tuh. Đi ra bên ơi, đi ra bên đó, đi một con lắc bên này đi nào, đi, ngarang một vai, ơi, pro, Labu nuhur dui karena maram sampai.